खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 31 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय सुनिबार, बे दाननि आरो बे बोसोरनि जोबथा खालार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव अर खामदों। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बक' ओनसोलनि डेकासांनि बाजार ओनसोलाव मैया फुंबिलिनि 4:30 रिंगासो समाव गिथाव बाथाव अर खामनायजों गासै गंस्नि गलाफोरा सेवहांगार जादों आरो बे अर खामनायजों कास्टमार सार्भिस पइन्ट अफ पान्जाब नेशनेल बैंक, मबाइल रिपेयारिं शप आरो गस्ला लंपेन्टनि गलाफोराबो अरजों खामदों। लोगोसे बे जाथायखौ कारेन्ट शक जानानै खामदों होननानै लकेलनि मानसिफोरा सन्देह खालामनाय जादों आरो बे अर खामनाय जाथायाव 1 कोटिनिबो बांसिन धोन सम्पतिफोरा सिलिंखार आरो थेर-बेथेर जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै दावहा नांबोनाय बिर जोहोलाव सनितपुर जिल्ला एक्स NDFB क'अर्डिनेशन कमिटिनि लेङाइ आफादगिरि आर लोमस्रावनि अनजालि बिसि एन फिरफिला बिथाङा थांनाय हरनि 10 रिंगासो समाव हरखाबै उदै सानाय बेरामाव गोग्लैनानै बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै ओनसोलजों लोगोसे बर' हारिया गोथौयै दुखुनि फोरमायदों। बिटिआरआ माइनासनिफ्राय माइनास जालांगासिनो दङ। क'क्राझारनि लकसभा बियाबा एसटिनिफ्राय अपेन जानानै दङ आरो जुदि बियो फाइनाल जायोब्ला बिनि गुबै दायनिगिरिया प्रमद बर', इउजि ब्रह्म आरो बिस्वजित दैमारिमोननि दाय जागोन। बिटिआर सोरखारनि दैदेनगिरिफोरा बिटिआरआ गोबां जौगाबाय होननानै खुगाजोंल' बुङो, नाथाय बिटिआरआव मोनसेबो खामानि जायाखै। थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिखौबो बिटिआर सोरखारा होनो हाया। बिटिआरआव रानना होनाय एपइन्टमेन्ट लेटारफोरा आसाम सोरखारनि होनाय साख्रिनिसो। बेखौनो प्रमद बर' बिथाङा एपइन्टमेन्ट लेटारखौ रानना होदों, नाथाय बिथाङा दिनैसिमबो बिटिआरआव सोरखारि साख्रिखौ होनो हायाखै। बिटिआरनि रायजो राजाफोरा हाग्रामा आरो प्रमदनि बेरेखा आन्दोलन खालामनांगोन होननानै बिक्रम दैमारि बिथाङा रोखा बुंथिदों। बुहुमनि मुंदांखा फुटबल गेलेगिरि क्रिस्टियानो रनाल्ड' बिथांखौ सौदी आरब हादरनि सौदी आरबियान क्लाब अल निसार क्लाबा 2025 मायथाइसिमनि थाखाय 5,000 कोटी राङाव बायनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 4 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। छत्तीसगढ़ रायजोनि सारांघारनिफ्राय बिलाइकार थांग्रा लामायाव गंसे गारिया सामलायथाय गोमानानै लामानिफ्राय गोथौ दैयाव गोलैलांनानै 4 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन सासे हिनजावसा गथ'आ जोखोम जादों। बे गारियाव गासै 5 सुबुङा उरिष्या फारसे दावबायगासिनो दंमोन। उनाव हिनजावसा गथ'आ सानस्रिनानै गावनि जिउखौ गावनो रैखा खालामनो हादों। थैनाय 4 सुबुंनि मुङा जाबाय महेन्द्र पाटिल, मिनु पाटिल आरो गुबुन 2आ बिसोरनि नखरनि मानसिफोर। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।